नै दायो गेम स्टार्ट खालामलायबाय दिनै सेकेन्ड सेमिफाइनाल दायो गेलेदों शिलं नैबे गोमोआ शिलं ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गुवाहाटी एसिबि इलेक्ट्रिसिटि बोर्डनो नायगिरिफोरा नै ओरैबायदि लाइन जाजोब्बाय गोसो होना नायदों सोरनि हाथावना शिलंजों नै गुवाहाटीया लाबोबायमोन जाबाय मालायासो मोनलांबाय माथो आगारना होनांगौ मालाय इनिफ्रायसो नायोमोन आंहा चला konar ini salah isi selesai lain akan Kailannya sahih nasa. Iya.
Astagfirullah hatta yang buria free. Hey, 8 nomor ulah ya apa kam naik. Sida kan apa ini? Ini ya, ini buang-buang. Itu juga nih pula. Tanda. Kabade. Marah hey. Unlucky. Gila masuk. Mana yang kuat ada? Baik kemana kena nazar lah sih kamu. Ini elektro terus ini. Ya, anda ikut macam apa?